दिनै अदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 300निबो बांसिन बिजेपि हान्जायाव आखाइ हमफैनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जायो। बिजेपि राजखान्थि हान्जानि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहासार जानो थाखाय गावबा गाव राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो माखासे हाबाफारि लानानै खामानि मावनायखौ नुनो मोनदों। थिग बेफोरबादिनो दिनै अदालगुरि जिल्ला बुटियासां Vcdcनि सिङाव थानाय मैनागुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों बिजेपिनि जयनिं हाबाफारिखौ खुंफुंबाय। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लायो इएम सन्जीब तान्ति, अदालगुरि जिल्ला बिजेपिनि आफादगिरि जौस्रां बर', गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव सा 300निख्रुइ बांसिन गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोआव जगदान जाफैदों। उमानन्द बाथौ समाजनि रायजोफोरखौ जयनिं चन्द्र नार्जारी, नागेश्वर नार्जारी, हादान नार्जारी, पूर्णिमा नार्जारी, बिरसिं नार्जारी, दीपांकर नार्जारी, लप बर', लक्ष्मीबाई बर', खगेन नार्जारी তেখেতকো আগুৱাই আহিবলৈ অনুৰোধ জনালোঁ। মুকেন্দ্ৰ হৰেণ বড়ো, দুৰ্গা ৰাভা, উৎপল ৰাভা তেখেতসকলকো আগুৱাই আহিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। হেমন্ত ৰাভা সকলোৱে হাত চাপৰি মাৰিব। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।